हादराव फैगासिनो दं मोजां रादाब। नोंथाङा बेसेन बांनायखौ लानानै जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया। बेसेन बांनायनि गुबै जाहोना थाबैनो जोबसिगोन। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेनफोरा थाबैनो खमायफिनगोन। नंगौ, बे समाव हादरनि थाखाय मोजां रादाब लानानै फैदों। हादराव मोजां रादाबा फैगासिनो दं। पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेन बांनायनि थाखाय नोंथाङा जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया। हादरनि सुबुंफोरनि थाखाय मोजां रादाबा फैगासिनो दं। थांनाय माखासे दान सिगां हादराव संग्रा गेसनि बेसेन बांनायजों लोगोसे गासैबो मुवा बेसादनि बेसेनफोरानो बांनो हमदोंमोन। जाउनाव जिउ खुंनाय राहायाव जोबोद जेंना नुजाथिदोंमोन हादराव। नाथाय बे बाराव थाबैनो पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेनफोरा खमायफिनगोन। लोगोसे बुहुमनि सुबुंफोरा बेसेन बांनायनिफ्राय उदां जागोन। इरान आरो आमेरिकानि दावहा जोबनाय लोगो लोगोनो मिजिंनि मोनसे सोराङा नुजाफैदों। गेजेर सानजा दावहानि गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बांदोंमोन। हरमुज स्ट्रेट बन्द जानायनि जाहोनाव गेसनि बेसेनाबो बांदोंमोन। नाथाय 100 सान दावहानि उनाव बियो जोबनानै थाङो। इरान आरो आमेरिकानि गेजेराव गोरोबथा जानानै फैबाय। लोगोसे बे बुजिलायनाय गोरोबथाया बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय मोजां रादाब लानानै फैबाय। हरमुज स्ट्रेटखौ आबुङै आरो मावनांगौ हाबाखौ बेखेवनो हानाय गोहो होबाय। हरमुज स्ट्रेटखौ फिन खुलिफिनगोन आरो बे लैथोआरि लामाखौ फैगौ शुक्रबाराव बेखेवनाय जागोन आरो बे बारनिफ्राय बयबो जेबो हेंथा गैयाजासे थाव जगायनो हासिगोन। इराननि जाहाज गाथोननिफ्राय आमेरिकानि होबथानायखौ बोखारनायनि थाखाय फोसावबाय। आमेरिका हादरनि दै सान्थ्रि होबथानायखौ थाबैनो बोखारनाय जागोन। फैगौ 19 जुनाव सुइजारलेन्डआव मावख'आरि सागान होनाय हाबाफारि लागोन। आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहा जोबनायनि उनाव गोथां थावनि बेसेनफोरा खमायदों। जाउनाव एसियानि स्टक मार्केटफोराव मख'जाथावै जौगानायखौ नुनो मोननाय जादों। बे बुजिलायनाय गोरोबथाया बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय मोजां रादाब लानानै फैदों। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादरनि थाखाय मोजां रादाब, मानोना नोंथाङा बेसेन बांनायखौ लानानै जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया। इरान आरो आमेरिकानि दावहा जोबनाय लोगो लोगोनो मिजिंनि मोनसे सोराङा नुजाफैदों।